खुलुमबाय स्टुडिअ दं आरो केस्रामसियारि बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि नेहाथारि बिथां बिना गयारिया गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों बे समाव जों जेननायाव गैया आरो जों जेनफेराखै होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिना गयारिया। इउपिपिएल दोलोआ जेननायाव गैखाया, जों जेनफेराखैबो। मोनबा सयथासो जोङो इलेक्सन गेलेबाय। बिटिसि इलेक्सन, बेनि उनाव बिटिसि बाइ इलेक्सन, एमएलए गेलेबाय आरो एमएलए बाइ इलेक्सन आरो सासे थैनायनि बेयाव गेलेबाय। बिदिनो दाखालि एमपि गेलेबाय, एमपियावबो देरहाबाय। माने जोंहा खुनु जेननायनि रेकर्डआनो गैया। थांनाय समाव गोबां बार बिसायख'थि जाबाय, बिटिसि बिसायख'थि जाबाय, बेवहायबो जों देरहाबाय। आसामनि एमएलए बिसायख'थि जाबाय, बे बिसायख'थियावबो जों देरहाबाय आरो बावैसो जानानै थांनाय जे एमपि बिसायख'थि, बे बिसायख'थियावबो जों देरहाबाय। 10 बोसोर गुबुन गुबुन समाव बर'नि बेरेखा जानानै थामहिनबा अबर'नि मुं लानानै गोलाव सम क'क्राझार लकसभाखौ गावनि आवथायाव लांनाय, बे लांनायखौ उद्धार खालामबाय। थामहिनबा जोङो देरहानो हाबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिना गयारिया। थारैनो मख'नांगोन जे बिथाङा बे समाव राजखान्थियारि फोसावदिङाव बाहागो लानानै बिथाङा बुंथिदों जे जों जेननायाव गैया आरो जों जेनफेराखैबो होननानै बाथ्रा बुंदों आरो बेफोरबायदि रेकर्ड गैया, जेननायनि रेकर्ड गैया होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिना गयारिया। बे समाव बिथाङा बुंथिदों जे बिटिसि बिसायख'थियाव जेब्लानिफ्राय एजिपि, बिजेपि आरो इउपिपिएल जथाय जादों आरो बे जथाय जानायनिफ्रायनो खनसेबो जेननायनि रेकर्ड गैया होननानै बाथ्रा बुंदों बिथां बिना गयारिया। बिथाङा बुंदों बिटिसि बिसायख'थियावबो जों देरहाबाय आरो गुबुन फारसेथिं बिटिसिनि जे बाइ इलेक्सनावबो थामहिनबा उफ्रा बिसायख'थियावबो जों देरहादों आरो गुबुन फारसेथिं एमएलए बिसायख'थि, बे बिसायख'थियावबो जों देरहादों आरो बेनि अनगायैबो एमएलए बिसायख'थि थामहिनबा बिधान सभानि जे बिसायख'थि, उफ्रा बिसायख'थि, बे बिसायख'थियावबो जों देरहादों आरो गुबुन फारसेथिं जे लकसभा, बे लकसभा गोलाव सम 10 बोसोर गुबुननि आवथायाव थांनाय जे जारिमिनारि मोनसे देरहानाय, बेखौबो इउपिपिएल राजखान्थि हान्जाया देरहानो हाबाय होननानै बाथ्रा बुंदों आरो फैबाय थानाय समाव जानो गोनां जे सिडली बिधान सभानि उफ्रा बिसायख'थि, बे उफ्रा बिसायख'थियावबो गासै 1 लाखसो भट मोननानै निर्मल कुमार ब्रह्मआ देरहागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिना गयारिया। थारैनो मख'नांगोन जे बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों जों खनसेबो जेननायनि रेकर्ड गैया। गोबां बार बिसायख'थि जाबाय, बे बिसायख'थियाव जोंहा जेननायनि रेकर्ड गैया होननानै बाथ्रा बुंदों। जों जेना आरो जेननाय नङा होननानै गोख्रों दाबि खालामदों बिथां बिना गयारिया। इउपिपिएल दोलोआ माने जेननायाव गैखाया, जों जेनफेराखैबो। मोनबा सयथासो जोङो इलेक्सन गेलेबाय। बिटिसि इलेक्सन, बेनि उनाव बिटिसि बाइ इलेक्सन, एमएलए गेलेबाय आरो एमएलए बाइ इलेक्सन आरो सासे थैनायनि बेयाव गेलेबाय। बिदिनो दाखालि एमपि गेलेबाय, एमपियावबो देरहाबाय। माने जोंहा खुनु जेननायनि रेकर्डआनो गैया। जेब्ला समनिफ्राय बिटिआर सरकार जादों, बिटिआरआव जोंहा इउपिपिएल, बिजेपि, एजिपि सरकार जादों, बे समनिफ्रायनो खुनु मोनसेबो इलेक्सनाव जेनफेराखै आरो दाथ' जेननायनि बाथ्रायानो गैया। बेखायनो आङो रायजो राजानिसिम फोसावनो नागिरदों इउपिपिएलनि सासे नेहाथारि हिसाबै, माने जोङो गोबां भट लानानै 1 लाखनिबो बारा भट लानानै जोङो देरहागोन, बेयो खाथां। इउपिपिएल दोलोआ माने जेननायाव गैखाया, जों जेनफेराखैबो। मोनबा सयथासो जोङो इलेक्सन गेलेबाय। बिटिसि इलेक्सन, बेनि उनाव बिटिसि बाइ इलेक्सन, एमएलए गेलेबाय आरो एमएलए बाइ इलेक्सन आरो सासे थैनायनि बेयाव गेलेबाय। बिदिनो दाखालि एमपि गेलेबाय, एमपियावबो देरहाबाय। माने जोंहा खुनु जेननायनि रेकर्डआनो गैया। जेब्ला समनिफ्राय बिटिआर सरकार जादों, बिटिआरआव जोंहा इउपिपिएल, बिजेपि, एजिपि सरकार जादों, बे समनिफ्रायनो खुनु मोनसेबो इलेक्सनाव जेनफेराखै आरो दाथ' जेननायनि बाथ्रायानो गैया। बेखायनो आङो रायजो राजानिसिम फोसावनो नागिरदों इउपिपिएलनि सासे नेहाथारि हिसाबै, माने जोङो गोबां भट लानानै 1 लाखनिबो बारा भट लानानै जोङो देरहागोन, बेयो खाथां। इउपिपिएल दोलोआ माने जेननायाव गैखाया, जों जेनफेराखैबो।
मोनबा सयथासो जोङो इलेक्सन गेलेबाय बिटिसि इलेक्सन बेनि उनाव बिटिसि बाइ इलेक्सन एमएलए गेलेबाय आरो एमएलए बाइ इलेक्सन आरो सासे थैनायनि बेयाव गेलेबाय बिदिनो दाखालि एमपि गेलेबाय एमपियावबो देरहाबाय माने जोंहा खुनु जेननायनि रेकर्डआनो गैया जेब्ला समनिफ्राय बिटिआर सरकार जादों बिटिआरआव जोंहा इउपिपिएल बिजेपि एजेपि सरकार जादों बे समनिफ्रायनो खुनु मोनसेबो इलेक्सनाव जेनफेराखै आरो दाथ' जेननायनि बाथ्रायानो गैया बेखायनो आङो रायजो राजानिसिम फोसावनो नागिरदों इउपिपिएलनि सासे नेहाथारि हिसाबै माने जोङो गोबां भट लानानै 1 लाखनिबो बारा भट लानानै जोङो देरहागोन बेयो खाथां।